गाबो थां हेल' लोगोफोर नै जायो जोंहा हाबायाव थांनो ओंखारलायबाय आरो ना न' खाथिनि हाबायाव मैया होनाय भिडिअआ बेनि हाबाया दिनै जाबाय आरो ना ओमफ्राय जों दायो थांनो ओंखारबाय नै मोनायावसो थांगोन आरो ना खाथिखा नालाय दायो रेडिनो फिसाजोआबो देलायखांबाय ओमफ्राय जोंहा बिबोनांबो फैदों आरो ना गुवाहाटिनि फैदों साब्रै दंफैयो बिसोरो साब्रै दंफैयो बिबोनांमोना बोराय बुरि ओमफ्राय बिबोनांमोनानि लोगोफोर आरो ना सानै दायो नै जों हाबायाव फैबाय ओमफ्राय अखा खोरोमसोबाय आरो ना ओमफ्राय दायो नायलांबाय थादों ओमफ्राय जोंहा नै लोगोफोर साब्रैबो पिंक कालारनि जाजोब्बाय आरो ना एखेनो ड्रेसा लोगोफोर जा मिन्थावखा रायज्लायखानाय रखमनो दायो नायलांबाय थादों लोगोफोर फुदुंलानोसोथ' जायैयावनो बेरहरजोब्बायहाय ओइ सासे गाखोहैबाय हनै फिसा गोनाङा जालायबाय नै बिबोनांनाबो पिंक ओमफ्राय आइनियाबो पिंक लोगोफोर दख'नाया जोंना ओमफ्राय आब'नियाबो पिंक आंनियाबो पिंक आरो ना मारैबा रायज्लायखानाय रखम पिंक कालारनि साब्रैबो लोगोफोर जोंहा ओमफ्राय देलायखांनानै ओंखारलायबासो दख'नाया एखेजोब आरो ना जा मिन्थावखा आरो ना लोगोफोर जिरायदों जानाय थान्दा लोंदों जाहा जानोसै एबाराव ओंखाम जाग्रा हाबाया नायबावनो जागोन नै हाबाया लामायाव थाङा मा ड्रेसा गासिबो पिंक पिंक जोब आरोना मासि मोनामदों हा माबा मोनामसोदों हौवा गोदान फैबाय हौवा गोदान खोनाबायल' आरो दामनायखौल' उखुन्दै जाजोब्बाय जायगायानो नै गैला खोमा नायसैलाय खाथियाव गावसोरबो खारजोबनांबाय लागाव सेस न'आव उखुन्दै जाजोब्बाय नै सेस उखुन्दै जाजोब्बाय
नै दाना अखानायैनि भिडिअ जालायबाय नाया दाख्लैनिनो फ्रिजआव दोननायमोन आइसा जाबाय आरोना ओमफ्राय नै आइया सरजना बिलाइबो लाबोदोंमोन गुवाहाटि नाया लाबोदों आरोना ओमफ्राय एसे गाज्रि जाबायमोन आरोना ओमफ्राय दा जानो लुबैथारदोंबो ओमफ्राय संसै आरोना लोगोफोर बेखौनो दाख्लैनि नाजों दायो नायलांबाय थादो लोगोफोर नै दायो संना लाग्रोनोसै ना एवनोसै नै दा सागंजों साबावनांगोन आरोना बारा गेब्लेयाखै ना एवनाय ओरै फारसेथिं फिसाजोनो मेगि एवनानै होखांबाय आङो ओरैबायदि गाबबाय बिबैया हाथायाव थांदोंमोन बाजाराव दसे ओमफ्राय जि गाबबाय बिबैजों थांनो ओमफ्राय मेगि एवनानै होग्रोबाय फिसाजोनो ओमफ्राय दा ना एवनोसै आरोना दा मबाइलाव मारैबा नाखौ होनोसै एबाराव लाथा लाथा जाखागोन आरोना नागिरदों आङो नै नाजों आयै मानसि दावराव फिसाजो ओमफ्राय नायलाय रलै नै दायो आलासिफोरा ओंखाम जाखां लोंखां थांनो ओंखारबाय आरोना अमा बेदरबो एवदोंमोन ओमफ्राय अमा बेदरखौ एवनो हास्लाबासै फिसाजोआ गाबनानै फुथुफैनांबाय ओमफ्राय आब' एवबाय आरोना ओमफ्राय दायो ओंखाम जाखां लोंखां 2:30 बासजों थांनो ओंखारबाय आरोना आइ बाबामोनहा हाबाया गैलाबो हाबाया बोखारजोब्बाय मालायबा सोरनिबा फैसा 100 जिनाय दङ नै जिनायसोलै गैया जिनायसो गेलेगोन मा बुस्थु बेयो जिंखा दाख्लैनि जिंखायाबो फ्रिजआव थायो थिथा केरलाबो आंनि फेभरेट थिथा केरलाया थिथा केरला होनो आङो उदासिबो होनो नो दा बेसेबां संनो माने इमान गिदिर गिदिर बोरायसो होनदां दुन्दिया लाबोखाय दुन्दिया लाबोदो आलु होगोन ना मायो थिथा केरला थाइसे दङ गाबोन फुङाव जानोसै बेखौ माजों जागोन दा जिंखाखौ नाजों ना दं एवनो नाखौ गोरलै नङाना जिंखाया गिदिर गिदिरखाय बोराय सानदों लेबनो मोजां जायोना जिंखा बिगुरासो मोजां जायो बाथोन जानो मोजां जायो दानो माबा रखमसो मोनजालायगोन नास्रायसो आंहा सुनानै एवनोसै नाखौ नाखौनो जिंखाजों जागोन दिहुननानै दोनफैदो आं गारगोन दा सजनाबो दोनदेरो इयाव जिंखादो रानख्रबनायदोनो बैयाव दंबावोसो सजनाया दाख्लैनिया बायनोसो जानो हागोन जोङो नेखौ सोना दोननोसै बेफोरखौ खारै खालामनानै एसे दिहुनना दोनसै Yes. Ayo beraya, naya kena, nih udah beraya tangan nanti kamu yang kasih lagi. Nih kata kayo. Nih naya kamu siang naya jadi henang go. Ikutin nasi, ikutin nasi pasti tuh. Jadi kasih masa apa nak? Jangan saya sih kasih nasi kok. Jangan nak? नायाबो जाबाय बिथिंजाय मोनजासे एवनानै लुबैथारो बे बोराया मोनजासे एवो नाखौनो जिंखा बिगुर बाथोन देयो मालाय नों ओइ नों गाया नों जिरनो रोङो नामा जिरा हंगार जिरा नों मब्लानि ना मैगं सायग्रा हो नों मब्ला ना सायनो रोंगौ उन्दुबाय आरोना बोराया संगासिनो ओंख्रिखौ संस्लाबनोनो मोना आरोना फिसाजो उन्दुनो ओंखारबाथाय न'आवनो ओंखारबोयो ओमफ्राय आरामसे उन्दुबोबाय गाहाम बोरायखौ नायसां ओंख्रि संनायखौ ओमफ्राय मा मोनखो
साइसनि खाथियाव ओंखाम जानखानोसै र' बेराफारसेथिं नै बिदिया ग्रोबखामोनथ' 6था ग्रोबखामोन बियो जाबाय ओंख्रियाबो खांसै ओंखामबो जानना होबाय आङो बिथिं बोराया ओंख्रियाव मालाबानो दै होनानै थांबावबाय बाथोनालाय दुन्दिया जि गोथाव मोदोमखादों नै बाथोन देनोसै देदो बाथोनखौ नोङो ना आं देनांगौ देना हो थाव बानलु बाथोन जिंखा बिगुर बाथोन देदों ना मासे होबावनांगौ ना गाबोन मोनजाया गाबोन मिरामिस नालाय ना होआखै आरो गुसेंग्रा बाथोन बायदि मोनजालायगोन खिग'ग्राफोरा थानो हाबावगोन दा खुरखांजोब्बाय बोरै बाथोना ओंख्रिया दंबावो एसे ओंखाम जानोसै ओंखाम फैद' खुरखांबाय खुरखांजोब्बाय फिसाजो उन्दुनाया आङो न'आव लाबोबाय आरोना आंहा न'आव जानोसै फिसाजोआ उन्दुदोंना नेथावथावनो जानोसै आरोना जाग्रोनोसै लोगोफोर